नोंखौ गाननानै हिनजाव गोदान जानांसिगौ आं गाना मानो नो गानदो दानो बस्ता रागा जोंनांगौबा जोबोद जारला जागोन नो गानदोल' आं गाना होनबाय आं हिनजाव गोदान जाया आयौ मा रागालै बेलाय वेलकाम बेक टू माय नाफाटी यूट्यूब चैनल आंनि नाफाटी यूट्यूब चैनलाव बयखौबो खेनसे गोसो गोरबोजों स्राय बरायहरनाय थाबाय आरो दा नै लोगोफोर आं मा होनो मागोनि बन सिननो नागिरदों ओमफ्रायो बना माखासे दंखायो आरो ओमफ्रायो दा नैबे दंफां फांसे आंनि खाथियाव थानाया रानबाय आरो दंफाङाहाय ओमफ्राय दा बे राननायखौ आङो मागोनि थाखाय खावनै खावनै खालामनानै माबानोसै आरो माबानोसै सिननोसै दा ओमफ्रायो जोंना रावबो बिदाफोरबो गैया नालाय हिनजावफोर गोजा ओंखायनो दा बे खामानिखौ आंनो मावनो नागिरबाय आरो हौवा हिनजावनि जेबो फाराग गैया मावबानो हाखायो स' आङो नैबेखौनो दानलांनोसै बिराद खामानि मावनांगौबो दङ आंहा दिनै सोलाब नोंथांमोना इन्टारेस्ट गैयाबा नायनाङा आरो इन्टारेस्ट दंबा नायबानो जाबाय आरो जेबो नङा ओरैनो जास्ट आसखा आरो लगाओ ओय यांचिं No ससे दानस'नानै लांखानोसै आरोना आङो 그거는 해보 그거세요 다시 내지 소문 자는 거 요래 자기 하긴 같이 내지 하나 그래 머리 길러도 있고 무당가 무다바 잡아 얘 무다바 खुलुमबाय भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय स' लोगोफोर बे भिडिअआ सेंग्रा एबा हाबा जानाय हौवाफोरनि थाखायल' जागोन मानोना माखासे मानसिफोरा जुलि एबा हाबा जाखांनायनि उनावहाय उन्दै मोननो उन जोलै गैया जायो दा बेनि थाखायनो सोरबा हौवाया हिनजावखौ दुसियो आरो सोरबा हिनजावा हौवाखौ दुसियो दा बेनि थाखायनो केप्सुला जेबो साइड इफेक्ट जाया हाथाय बाजारनिफ्राय बायनानै जायोबा साइड इफेक्टबो जानो हागौ स' नोंथांमोना बेखौ जाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बे मेनसुर केप्सुलखौ बायनो एबा अर्डार खालामनोबा भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेहाय थांनानै नोंथांमोना अर्डार खालामब्लानो जाबाय आरो बिनि प्राइसआ अनलि 1150 नै नोंथांमोना नायनो हागोन बेहायो मा माजों बानायनाय दङ आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरो गुक्रु बादा दाल माखाना साफेद मुसलि बानाया किहु जिबान्ति आशुगान्दा खासबिस उथांगान बिस Hey bro, how are you? What are you doing? বাপরে ইংরেজি তো আমি জানিও না বে কি যে বললে ইংরেজিতে কিছু তো বুঝতেও পারনু না না কিছু তো বলতে হবে না হলে মান সম্মান চলে যাবে How
হিজুমে বাংচালাখানা কদম তলায় চিড়িয়াখানা বাপের বাড়ি দুমকা শ্বশুর বাড়ি বাঁকুড়া হিজুমে হিজুম Style. Style is the answer to everything. A fresh way to approach a dull or dangerous thing. To do a dangerous thing with style is what I call art. Ini anak antarkan ke Nubai. Sautan liu udah bangun. आच्छा लोगोफोर आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंसिनाव माने बेखौनो बुंनो सानदोंदि माने गोबां मानसियानो आंखौ माने बुंहरदों आरोना बे अवेलनि बागै आं माने मोनसे पस्ट होदोंमोन ना मोनसे स्पन्सर होदोंमोन आङो बे अवेलनि बागैहाय ओमफ्राय दा बे अवेलखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दा बे अवेलखौ होनायनि थाखाय माने गोबां मानसियानो आंखौ रागा जोंदों आरोना माने मोजां मोनाखै आरो आंनि बिदि बुंनायावहाय ओमफ्राय दा आङो बे स्पन्सरखौ माने आङो माने बिसोरनो कम्पानिनिफ्राय रिकुवेस्ट खालामनायखायसो आङो माखासे मानसियाबो एसे प्रब्लेम थागोनदां होननानैसो आङो माने बे स्पन्सरखौहाय होनाय जादोंमोन आरो दा बेखौनो मानसिफ्रा माने बिराद गोबाङानो गाज्रि बुंहरदों आरोहाय कमेन्टआवहाय दा आङो बिनि बागैनो बुंनो सानदों आरोदि ओमफ्राय आंनि बे स्पन्सर होनाया माने बुंजानांगौखौथ' आं बुंजाखानांसिगोन आरोना अबस्से आंबो सानखादों आरो माने आंना माने स्पन्सरानो माने डेन्जार जाबाय नालाय बुंनायानो ओंखायनो आङो मानसिफोरजोंबो बुंजाखानांसिगोन जेला भिडिअ'आनो बेबायदिबा ओमफ्राय दा
आङो जायफोरनोखि माने बे भिडिअखौ गाज्रि मोनदों एबा माने गोबां मानसि माने गथ' होन फेमिलि होन माने गोबां मानसियानो नायखायो नालाय आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय दा बेहायो माने आं माने बे स्पन्सारखौ होदोंमोन नालाय दा गथ'फ्राबो माखासे नुयोबा मा सानगोन बेबायदि आरो न'खरनि जाथि खुरमा बायदिसिनाफ्राबो नायखायो नालाय दा बिसोरनिसिम आङो माने जायफोर आंनि भिडिअखौ नायदोंमोन एबा बेखौ नुबाय गाज्रि मोनदों एबा गाज्रि मोनदोंबा गिबियावनो आङो निमाहा बिनाय थाबाय आरो नोंसिनिसिम ओमफ्राय दा आङो बे निमाहाखौ नोंसिनिफ्राय मोनगोन होननानै आं आसा खालामबाय ओमफ्राय माने आरो गोबाङानो सोंदोंमोन नालाय आङो माने हरिसिंगा मार्केटावहाय आङो मागिनानै फैसाखौ थाइबेसे मोनबोगोन होननानै बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दाहाय बेहाय आङो फैसाखौहाय 420 थाखा मोनबोदों आरो गासै प्लास खालामनानैहाय माने एसे गिदिंजोबबा बुरजा मोनबावगौमोनदां आरो गिदिंजोबासैना जोङो बबेथिंबा लादों बबेथिंबा मागिदों बबेथिंबा लायासै गारबोबाय माने गिदिंजोबखायाखै आरो जोङो ओमफ्राय दा ओमफ्रायो आरो गोबाङानो बुंदोंमोन दि माने पाब्लिकआनो बुंदोंमोन आरो बे भिडिअखौ माने भिखारि जानानै मार्केटावहाय फैसा मागिहैनाय भिडिअ लाबो होननानै पाब्लिकआ बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दा आङो बे पाब्लिकनि खोथाखौ मानिनानैनो आङो बे भिडिअखौहाय भिखारिनिखौहाय लाबोनाय जादोंमोन आरो दा मानसिफ्रा बिराद एन'खा कमेन्ट हरदों आरो ना बे भिखारिनि भिडिअ लाबोनायनि बागैबो ओमफ्राय माने नोंसोरनो बुंबाय नालाय पाब्लिकनि भिडिअ भिखारिनि लाबो होननायखाय आं लाबोबाय ओमफ्राय दाहायो लाबोनानैबो आं माने बिराद बखिजानो थोदों आरो ना आङो बे भिडिअआवहाय मानसिफोरजोंहाय माने कमेन्टखौ आं मोजां मोनाखै आरो बांसिनानो आङो नेगेटिभल' कमेन्ट मोनदों आरोहाय पजिटिभ मोनाखै आङो ओमफ्राय दा माने नोंसोर बुंनायावसो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय दा बेखौनो नोंसोर बिराद गाज्रि कमेन्ट हरबाय आरो ओमफ्राय दा नोंसोर मोजां मोनाखैबा एबा आंबो बुजियो माने भिखारिफ्रा बोरै खस्थ' सोलियो माने बोरै फिलिंसजों सोलियो बेखौ आं बुजियो माने आङो बे जाखिनि भिडिअ बानायनायाव लेंग्रा थाबायना मागिनायाव आंना आथिङानो ओरैबायदि सादों एन'खा सादों आङो सिदा थाबायनो हायि जाफिनलायदों आङो ओमफ्राय दा आङो बिनि खस्थ'खौ बुजियो आरो माने अकमानथ' आं माने बे मोनसे जास्ट इन्टारटेनमेन्टसो नालाय भिडिअ नोंसोर लाबोनो होनायखायसो आङो लाबोदों नालाय ओमफ्रायो माने बेखौनो माने नोंस्रा भिखारिफोरखौसो अकमान खालामनाय जादों मादों होननानै जि गाज्रि कमेन्ट हरदों आरो आंखौहाय माने नोंसोरसो लाबोनो होदों नोंसोर लाबोनायखायसो आं लाबोदों बे मोनसे जास्ट इन्टारटेनमेन्टसो बेयो मोनसे इन्टारटेनमेन्ट खालामनोबो जोबथा माने बेल्ला भिडिअ गोसोआव हायो आरो बानायनोहाय ओमफ्राय दा नोंसोर लाबोनो होनायखायसो पाब्लिकनि खोथा मानिनानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन आरो स' नोंथांमोना आंनि बे भिडिअ लाबोनायखौ गाज्रि मोनदों बा गिबियावनो निमाहा बिनाय थाखाबावबाय आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आरो गोबाङानो सोंदोंमोन नोंनि बयफ्रेन्डनो बे अवेलखौ हर मा हर होननानै बुंदोंमोन गोबाङानो दा माने आंना बयफ्रेन्ड दङबा आं बयफ्रेन्डनो हरगौमोन आरो दा आंहा बयफ्रेन्ड गैया नालाय सिंगेलसो आङो बयफ्रेन्ड माने आंनो बयफ्रेन्ड नांथ'वा आरो दानो नोंसोर सानो आंनिखौ बयफ्रेन्ड दं होननानै दा आं दिनै भिडिअनि गेजेरावनो सा बुंना होखानोसै आंहा बयफ्रेन्ड गैया आं बयफ्रेन्ड लाथ'वा आरो आंहा गोसोआनो माने भिडिअआवसो दं आरो दायो बयफ्रेन्डआव गैथ'वा स' आरो आं माने जा बखिनो जा गाज्रि बुंनो आंखौनो बुं आंनि बागैनो बुं होमबाबो जोंहानि बिमा बिफानि बागै बुंनाङा आरो आं बिमा बिफानि बागै बुंबाथाय एसेबो सहायनो हाया नांगौबा आंखौनो बुं आरो प्लिज अननानै जोंनि फेमिलिनि बागै जेबो बुंनाङा नांगौबा आंखौनो बुं खेनसेबाव रुखिस आसा खालामो आंनि बे भिडिअआव माने गोबाङानो गाज्रि मोनदों जानांगौ दा बेनि थाखायनो आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय आरो आं नेक्स्ट टाइमाव बेबायदि स्पन्सारनि बागै खोन्थाला नोंथांमोननो आं एबार मोजां लाबोनोसैहाय स्पन्सारखौबो ओमफ्राय स' बे एसेखिनियानो बुंनानै आङो खेनसेबाव निमाहा बिनो थाखाबावबाय आरो आसा खालाम नोंथांमोना आंखौ गोसो गोरबोजों निमाहा होफिनगोन होननानै थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरो थाबैनो मोजाङावहाय दे